खुलुमबाय गिबियाव गोजोन बदन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मैया जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 1 दान जाबाय आरो जुबिन गार्गखौ गोसोखांनानै मैयानि दिनाव सारा आसामबासियानो गोबां श्रद्धांजलि अनुष्ठानफोर खालामदों। थिक सनापुराव जुबिन क्षेत्रआवबो बेबादिनो गोबां सुबुंफोरनि दोहौ जादोंमोन। बयबो जुबिनखौ गोसोखांनानै दुखु जादों बयबो। बेनिफ्राय गरिमा गार्गआबो थांदोंमोन। गोबां सुबुंफोरा समाधि क्षेत्र माने जुबिननि समाधि क्षेत्रआव जुबिन क्षेत्रआव थांदोंमोन। बयबो थांनानै जुबिननो श्रद्धांजलि बावदोंमोन आरो गोबां ओनसोलफोरावबो बेबायदिनो जुबिनखौ लानानै जुबिन गार्गखौ लानानै श्रद्धांजलि अनुष्ठानफोर खालामदोंमोन। दा जुबिन गार्गनि नामै नलबारियाव 8 बिघा हायाव लुनो नागिरदों मायाबिनी नगरिया बन उद्यान आरो जुबिननि प्रतिमुर्ति। बे जोबोद मोजां सिद्धांत। बेबादि नलबारियाव लुनाय जागोन। बेनिफ्राय मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सा जनगोष्ठी छात्र सन्थानि कनफारेन्सआव थांनानै बिथाङा नैबे खोथाखौ होदों जे मेडिकेलाव 4 आसन बृद्धि खालामनाय जाबाय बिथांमोननि नामै आरो सा जनजातिफोरनो सरकारि साख्रियाव फार्स्ट ग्रेड आरो सेकेन्ड ग्रेडआव 3% रिजार्भ खालामबाय होननानैबो बिथाङा बुंदों। बेनिफ्राय बिथांमोननो हा पाट्टाबो होगोन होननानै बिथाङा बुंदों। दानिया दीपावली उत्सवनि उपलक्षे 26,17,215 बाथि फोजोंनानै अयोध्यानि राम जन्मभूमियाव गिनिज बुक रेकर्डआव नाम लागायनो हाबाय। बियो माने सती दीपावली होननाय माबायाव उपलक्षे बिसोरो बेबायदि 26,17,215 जेवारि सावदोंमोन बिथांमोना। दा बे मोनसे बिराद गिदिर रेकर्ड। बे सती दीपावली उपलक्षे बाथि सावनायाव अयोध्यानि सरजू दैनि फारनैथिंबो खालि माने ओरैबायदि फहर जादोंमोन जेवारि सावनायजों बाथि सावनायजों। नायनो बिराद मोजां जादों। बेनिफ्राय सुक्ति भंग खालामनानै इजराइलआ पेलेस्टाइनाव आक्रमण खालामदों। मानो? ओरैनो पेलेस्टाइनाव गावसिनि पेलेस्टाइननि गेजेरावबो गाजायाव ओरैनो माबाखा आरो दा सुक्ति भंग खालामनानै इजराइलआबो आरोबाव पेलेस्टाइनाव आक्रमण खालामबावबाय। बेनिफ्राय जि मेन्सनि 2026 बोसोराव इन्जिनियारिं एन्ट्रेन्स एग्जाम जे जागोन बेनि तारिखखौ फोसावबाय। बे परिखाखौ कन्डाक्ट खालामनो दायित्व मोनदों नेशनेल टेस्टिं एजेन्सि 2026। दा बिथांमोना तारिखखौ फोसावबाय। मोननै खेब जागोन बोसोरसेयाव। गिबि खेब परिखाया 21 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव जागोन। 21 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव आरो सेकेन्ड खेब परिखाया 1 एप्रिलनिफ्राय 10 एप्रिलनि गेजेराव जागोन। दा बे परिखानि नाम पन्जीयना अक्ट'बरनिफ्राय जागोन। अक्ट'बरबाथ' बे अक्ट'बर दानो बे जागोन। बेनिफ्राय नाम पन्जीयननि थाखाय केन्डिडेटफ्रा मोजाङै मिथिनो gmain.nta.ac.in आव सहाय लानो हागोन। gmain.nta.ac.in आव सहाय लानो हागोन। बे इउट्यूब चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। अननानै एसेनोसै, गोजोन्थों।